खाम सिफुंनि देंखोआव गोमखांदों टंलानि सोलोंथाइ फोथार। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंगोन मिरु एबसुनि 58थि बोसोरारि जथुम्मा। गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा। हाबाफारिखौ लानानै बानजाय आफादनि मोनफ्रोमबो दालाय आफादफोरा जादोंसै बे समाव साखाफारा। उदालगुरि जिल्ला टंला सहरनि सानजा फारसे थानाय सोलोंथाइ फोथाराव फैगौ फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालाराव सानथामनि हाबाफारिजों 100 बिगानिबो बारा हायाव जानो गोनां 58थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि बोसोरारि जथुम्माखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंना हरनो थाखाय टंलानि सोलोंथाइ फोथाराव जादोंसै सुबुंनि होंगो दोंगो। हारिमु मावसोम हानजा बायदिनिफ्राय लानानै हाथाइसालि आरो दिन्थिफुंसालिनि दालाय आफादफोराबो नांथाबदों गावबा गावनि खामानियाव। थांखिया मोनसेल' जानो गोनां हाबाफारिखौ गाबगोनां खालामनाय। दानिया फै बे समाव दिन्थिफुंसालि सामलाय आफादा बे समाव मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। फेब्रुवारि दाननि 5, 6 आरो 7 खालाराव सानथामनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरारि थान्दै जखनथाइ आरो बेजों लोगोसेनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो 51थि बोसोरारि जिथु थान्दै जखनथाइ बेयो सानथामनि हाबाफारिजों बेवहाय जागोन टंला कलेजनि सेरावनो थानाय सोलोंथाइ फोथाराव। दा बेवहाय जोङो एगजिबिसनाव गोबां रोखोमनि जों आइटेम्सफोरखौ दिन्थिनो थाखाय लादों। जिहेतु एगजिबिसन होनना बुङोबा दिन्थिफुंनाय हाबाफारि बियो, बेनिखायनो जों बेनि सायाव बांसिन जों गोसो होदों। बेवहाय जोङो बायदिसिना रोखोमनि समायना रमायना देलाय होनायजों लोगोसे गाहायै जों बेवहाय बर'नि दोरोङारि जिथु नखर बेनि जोङो राहा खालामदों। बेजों लोगोसे जोंहा सोरखारनिफ्राय जिथु जोंनि हारिमुवारि जिथु दामनाय देमनाय बा गाननाय जोमनाय बा जानाय लोंनाय जिथु GI टेग मोनदों, दा बेफोरनि जों श'केस खालामगोन। बेनि अनगायैबो जिथु फुड आइटेम्सफोर दङ बर'निफ्राय गोदोनिफ्रायनो जाबोनाय जिथु दोरोङारि, दा बेफोरनिखौबो जों श'केस खालामनाय जागोन। बेजों लोगोसे बर'नि हारिमुवारि जिथु गाननाय जोमनाय बेफोरखौ जोङो बेवहाय श'केस खालामगोन। आरो बेजों लोगोसे जिथु डिपार्टमेन्ट्स सोरखारि जिथु बिफाननि माखासे जिथु पाब्लिक रिलेटेड जेरैबायदि माने गामियारि ओनसोलजों रिलेटेड थानाय एग्रिकालचार बा PHC बा माने इरिगेसन बेबायदिनो गुबुन गुबुन बिफाननि स्टलफोरखौबो बेयाव जोङो श'केस खालामगोन। जायफोरखौ नायनानै जाहाथे पाब्लिकआ मोनसे मोजां इनफरमेसनखौ मोनलाङो आरो आइडियाफोरखौ जायो जाहाथे, आरो सरकारनि जिथु बेनिफिट्सफोरखौबो जाहाथे बिथांमोना डिपार्टमेन्टेल जिथु बेनिफिट्सफोर थायो बेफोरखौबो जाहाथे बिथांमोना मोननो हायो। बेनि अनगायैबो जों स्टुडेन्टफोरनि थाखाय जिहेतु दानि मुगाया माने साइन्टिफिक टेक्न'लजिजों दावगागासिनो दं, ओंखायनो साइन्सनि प्रजेक्ट एबा मडेल बे रोखोम श'केस खालामनायनिबो जों बेवहाय राहा खालामनाय जादों। बेनि अनगायैबो बायनाय फाननाय जिथु बे फालांगि, दा बेबो बेवहाय थागोन। गाननाय जोमनायजों हमफानानै स्टेसनारि बा फुड आइटेम्स बायदिसिना बेफोरो बेवहाय थागोन। जोङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो खावलायदों जे बेवहाय जिहेतु बायदिसिना रोखोमनि नोंथांमोना जोंनि रायजो राजा बिथांमोना नुनो मोनगोन। दा बिथांमोना जाहाथे बे श'केस खालामनायखौ एगजिबिसनखौ जाहाथे नायनो फैगोन। आरो बेवहायनो जोंहा मोनसे कालचार स्टेज थागोन। बे स्टेज प्रग्रामा जोंहा सानथामनि हाबाफारि बेवहाय कन्टिनिउ एगजिबिसननि सिङावहाय जागोन। जाहाथे बेनिखायनो बे मोनफ्रोमबो जोंनि श'केस खालामनायखौ गासैबो रायजो राजाया जाहाथे नायनो फैगोन। आरो लोगोसेनो बे जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जिथु थान्दै जखनथाइ बेयाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव आब्रुथियै नोंथांमोना जाहाथे बाहागो लागोन आरो बाहागो लानानै जोंनि बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनायाव जोंखौ मदद खालामगोन। RC कमिटिखौबो बेखौनो आं नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।